क'क्राझार जिल्ला फटबटजरा महकुमानि सिङाव थानाय महामाया काली मन्दिरनि गुवार गेवलां फोथाराव बिजेपि राजखान्थि हान्जानि मोनसे गेवलां मेल खुंफुंदों। बे गेवलां मेलखौ आफादगिरिनि बिबान लाना दैदेनो फटबटजरा मण्डलनि आफादगिरि सर्बेश्वर राभा बिथाङा। मख'नो गोनांदि बे मेलाव बाहागो लाफैयो क'क्राझार जिल्ला बिजेपि राजखान्थि हान्जानि गाहाय आफादगिरि कबिता बसुमतारीजों लोगोसे पलासगुरि बियाबनि एमएलए हिमंग ठाकुरिया, एफिडिसिनि भाइस चेयारमेन बनेन्द्र कुमार मुसाहारि, माइनरिटि डेभेलपमेन्ट बर्डनि मेम्बार शाहजाहान आली बिथांमोना नुजाथिफैनो हायो। मख'नो गोनांदि दिनैनि बे मेलाव गुबुन गुबुन राजखान्थि हान्जानिफ्राय खमैबो 250 सुबुंफोरा बिजेपि राजखान्थि हान्जायाव आखाइ हमफैयो। जनता पार्टीनिफ्राय माने नैबे फटबटजरा मण्डलाव दा जनसभा जि खालामगासिनो दङ बेयो जोंनि बेहाय फटबटजरायावल' जायाखै, फुरा आसामावनो बेबायदि जनसभा खुंगासिनो दङ। जोंनि मानगोनां गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मानि निर्देश लानानै माने बेखौनो जोङो आरो बेहायनो जयेनबो खालामदों। माने बेहाय फटबटजरायाव 250 जन दिनै जयेन जागोन आरो बेबायदिनो जोङो आरो क'क्राझारावबो खालामनो नागिरदों। बेलेग जायगा जोङो जयेन खालामबाय थागोन। लकसभा बिसायख'थिनि थाखाय मा रोखोम साखाफारा जादों बायद'? जोङो बेखौ दासिम बिदि होननो हाया। जोंना बेहाय एलायन्स दङ। एलायन्सआव जों मा खालामनो हायो बेखौ गोजौनिफ्राय जोङो दैदेनगोन। मैयासो थांनाय सानाव बिजेपि राजखान्थि दोलोनि बारग' आफादगिरि राजकुमार सारा बिथाङा जयेन जाबाय, मा बुंगोन बायद' बे समाव? बेखौ बे गावनि खोथा, जाय दलखौ गाव नागारनानै थांदों गाव बेहायनो प्रेसिडेन्टमोन। दा बे गावनि खोथासै, जों बेखौ बुंनो थाङा। जेराव गाव मोजां मोनदों बाहाय थांदों आरो आं बेखौनो बुंनो सानदों जाहाथे जोंनि दलाव जा गोदान फैदों बिसोरखौ जोङो मोजाङै जाहाथे जों लानानै खामानि मावलांनो हायो। मेडिकेলৰ ফেচিলিটি পাইছে সবে প্ৰগ্ৰামা নাই পোৱা। আমাৰ ৰাস্তা ঘাটৰ সমস্যা নাই চাগে, চাফা আছে MLA ইনফ্ৰাষ্ট্ৰাকচাৰ সব বিভিন্ন ধৰণৰ সমস্যা আমাৰ ৰাজ্যৰ আছে। লোকসভা ইলেকশ্যনাও जों আৰু আজি যদি দেখা যায়, আজি বহুতে পিছৰ ফালৰ হাত দাঙিছে যে ইয়াতে যদি মই হাত দাঙিব দিওঁ প্ৰত্যেকটা সমস্যাৰ কথা ক'লে সকলোৱে 100% হাত দাঙিছে। কি কাৰণত যে সঁচাকৈয়ে আমাৰ বিশেষকৈ পৰ্বতজৰা সমষ্টিৰ এই পৰ্বতজৰা মণ্ডলত আই মাতৃসকলৰ পৰা আদি কৰি ৰাইজৰ যথেষ্ট সমস্যা আছে। मोनब्रै जेनाखि আৰু এই সমস্যাবিলাক সমাধান কৰাৰ কাৰণে মণ্ডল, গুমা মণ্ডল, আৰু কোকৰাঝাৰ মণ্ডল আপোনালোকে সকলোৱে জ্ঞাত, আপোনালোকে সকলোৱে জানে ফুল দল যেরকম পর্বত যে আপোনালোকে বহু বিশ্বাসেৰে 90% এলেকা আপোনালোকৰ বহুমূলীয়া ভোট আপোনালোকে আমাৰ ভাৰতীয় জনতা পাৰ্টিৰ মিত্ৰজোঁটক আগতে দিয়া নাই। পাৰ্টিকো যেনেকৈ जोङो আমাৰ ইয়াতে এমপিজনো হ'ল ভাৰতীয় জনতা পাৰ্টিৰ মিত্ৰজোঁটৰ নহয়, বিশ্বাস কৰি ৰাজ্যত এমএলএজনো ভাৰতীয় জনতা পাৰ্টিৰ মিত্ৰজোঁটৰ নহয়, আৰু এমচিএলএও আমাৰ ভাৰতীয় জনতা পাৰ্টিৰ মিত্ৰজোঁটৰ নহয়। তাৰমানে এজনো আমাৰ নহয়। সমৰ্থিত যেনেকৈ কেণ্ডিডেট আৰু সেইটোৰ কাৰণে আজি কৰিবলৈ সক্ষম হৈছে। লাগাতাৰ बे जों आरम्भ खालामबाय बे हिसाबै जालांगोन। दिनै MLA इनचार्जखौ लानानै গুৰুত্ব প্ৰকাশ নকৰে ৰাইজৰ সমস্যাই হৈ যাব। আৰু এইটোৰ प्रग्रामखौ लानाय जादों। बेनिफ्राय नै नेक्स्ट जोंहा मोनसे स्टेप এমপিক আপোনালোকে মৰম কৰি ভোট দিছিলে, এমএলএক আপোনালোকে মৰম কৰি ভোট দিছিলে, এমচিএলএক আপোনালোকে মৰম কৰি ভোট দিছিলে, কিন্তু আপোনালোকে সেই মৰমৰ
आरो बेवहाय जोंनि टारगेटआ প্ৰতিফলন হিচাপে আপোনালোকে কোনো ধৰণৰ 10,000সিম সুবিধা তেওঁলোকৰ পৰা পোৱা নাই পাইছে নেকি खालामनाय পাইছে যদি পাইছে বুলি কওক নাই যদি নাই পাইছে নেকি पदक्षेपखौ जों लानाय পাইছে দিব নালাগে যে আমাৰ ইয়াতে बारग' आफादगिरि राजकुमार ब्रह्म আপোনালোকে বাতৰি কৰা নাই বিগত সময়ত বেলেগৰ ইয়াতে এমপি আছে বেলেগ দলৰ এমপি আছে এমএলএ জন আপোনালোকে বাতৰি কৰা নাই বেলেগ দলৰ এমপি আছে আৰু এমচি এমএলএ আছে এমচি বেলেগ দলৰ ঘটনা এতিয়া मानो होननानै आगोलावनो बिपिएफआव दङ সমাধান কৰাৰ কাৰণে थानाय समाव बिथाङा बावखुंग्रि समस्तिनिफ्राय एमसिएलएनि टिकेट मोनाखै बिथाङा नेतृत्व बेनिफ्राय बिपिएफखौ नागारनानै फैनानै बिथाङा बिजेपिआव हाबफैदों खालामनानै आं बिथाङा बिजेपिआव फैनानै बिजेपिनि थाखाय पार्टिखौ स्ट्रेंथ खालामनायाव पार्टिखौ गोरा खालामनायाव जथेस्थ'खिनि गोसो मोदोम होनानै खामानिखौ मावदोंमोन आरो बिथांनि नाजानायाव जथेस्थ'भाबै बिथाङा क'क्राझार डिस्ट्रिक्टआव बिजेपिनि जेनाखि साংগঠनिक खामानि बे खुब शक्तिशाली खिन्थु बिथाङा प्रेसिडेन्टखौ नामायनाय लोगो लोगो मानि जाहोनाव बिथाङा बिदि होनायनि बेवहाय थांखो बेनो मानो आफादगिरिया बेखौथ' डिस्ट्रिक्टनि खामायनो थाखाय मोनसे समयसीमानि गेजेराव बे प्रेसिडेन्ट हिसाबै साংগঠनिक खामानिफोरखौ नायफैगोन पार्मानेन्ट नङा गाबोन नङा सालायखागोन गतिके माने बारनाया बे थिग जायाखै मानो थिग जायाखै बिथाङानो माने माने बुङो जे बे सिआरएस माने মই এজন বিজেপি বিধায়ক এমচিএলএ एमसिएलए गेलेनानै जानायनि सिमां नुदोंमोन दिनै गावनि सिमांखौ गावनो बिथाङा माने नस्थ' खालामनानै लाबाय बेनिखायनो आं भाग्यजनक बिथाङा बबेनिफ्राय गेलेगौ बावखुंग्रिनिफ्राय गेलेगौ बावखुंग्रिनिफ्राय बिथांबादि स्ट्रं केन्डिडेटआनो गैया सानदोंमोन बेनो टिकेट मोनगोन आरो बेनो देरहागोन बेनो इएम जागोन दा बेबायदि सियर थानाय समाव गेलेगोन गावबो बुंनायनि उनाव गारनानै बावखुंग्रियाव बिथां मोनसे मोजां मावथि एखेराहे एमसिएलए देरहांबाय मानगोना हाग्रामा महिलारिनि नेतृत्वआव बिथां सिट जानाय समाव बेखौ इएम हिसाबै बिथाङा खामानि मावदों बेबादि जेष्ठ कार्यकर्ताखौ लानानै दिनै राजकुमारखौ गतिके गावनि भबिष्यतखौ एसे मोजां वार्ड थांबाय